खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ फिन खनसेबाव आंनि चेनेलाव बरायनाय थाबाय। दिनै आं नोंथांमोननो मोनसे गोदान आपडेट लानानै फैलायबाय लोगोफोर। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला दासिमबो जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे लाइक आरो शेयारबो खालामनानै होदो लोगोफोर। दिनैनि आपडेटआनो जाहैबाय लोगोफोर पिएम किसाननि सायाव। जाय बिथांमोना पिएम किसाननि राङारि अनसुंथाइ मोनबाय थायो दे आबादारिनि, बिथांमोननि जि 22 इनस्टलमेन्टखौ माब्ला मोनगोन बेखौ आं नोंथांमोननो फोरमायहरनो दे लोगोफोर। नोंथांमोना जुदि पिएम किसाननि फैसाखौ मोनबाय थायोमोनब्ला, बोसोराव जुदि नोंथांमोना 6,000 खरै मोनबाय थायोब्ला, मोनसे किस्तियाव नोंथांमोना 2,000यै बोसोरसेयाव खनथामसोयै 6,000 रांखौ नोंथांमोना मोनबाय थायोब्ला, नैबे 22 इनस्टलमेन्टखौ नोंथांमोना माब्ला मोनगोन दे लोगोफोर, नैबेखौ नोंथांमोननो फोरमायनि। बिथांमोना बेवहाय फिक्स डेट जेबो फोरमायाखै, अब्लाबो बिथांमोना नै बेवहाय होनानै दोनखादों नै लोगोफोर, फेब्रुवारि आरो मार्चनि गेजेराव नोंथांमोना बे फैसाखौ 22 इनस्टलमेन्टनि फैसाखौ मोननो हागौ होननानै बिथांमोना फोरमायखादों। बेनि गेजेरावनो नैबे साननैसोनि उनाव नोंथांमोननो बे पिएम किसाननि जि फैसा सोनायनि बे डेटखौ पिएम किसाननि अफिसियेल वेबसाइटआव आपडेट खालामनानै होगोन दे लोगोफोर। नोंथांमोना नायबानो जाबाय, साननैसो उनाव बेनि आपडेटआ फैगोन आरो। दा बेहाय आपडेट होथ'वाखै लोगोफोर पिएम किसाननि अफिसियेल वेबसाइटआव। दा जुदि नोंथांमोना बेनि गेजेरावनो जाय बिथांमोना पिएम किसाननि फैसा मोनबाय थाखायोमोन आरो सिगांनिफ्राय जाय बिथांमोना पिएम किसाननि फैसाखौ मोनाखिसै बा थाबथानानै थाजाबाय 20 इनस्टलमेन्ट बा 21 इनस्टलमेन्ट बेखौबो मोननो हायासै, बिथांमोना मा खालामनांगौ आं नोंथांमोननो एसे फोरमायहरनि लोगोफोर। नोंथांमोना मा खालामनांगोन आं नोंथांमोननो फोरमायहरनोसै आरो। नोंथांमोननिया मा EKYCखौ नोंथांमोना होथारनो नांगोन दे लोगोफोर। नै बेवहाय बिथांमोना लिरनानै होखाथारदों, नोंथांमोना EKYCखौ होथारनो नांगोन। EKYC होआब्ला नोंथांमोननि जि फैसा, बे फैसाखौ नोंथांमोना आबादारिनि फैसा जि पिएम किसान फैसा बेखौ मोननाय नङा। आरो बेजों लोगोसे नोंथांमोना जुदि फार्मार आइडि गैयाब्ला नोंथांमोना पिएम किसाननि फैसाखौ मोननो हानाय नङा होननानै बेवहाय गभर्नमेन्टआ रिलिज खालामनानै होखादों दै। बेनिखायनो नोंथांमोना फार्मार आइडिखौ खुलिथारनानै ला। आं मैयानि भिडिअआवबो नोंथांमोननो आपल'ड होदोंमोन फार्मार आइडिखौ खुलिनांगौ होननानै। नाथाय बे फार्मार आइडिखौ बोरै खुलिनांगौ आरो बहा खुलिनांगौ बेखौबोथ' आं नोंथांमोननो फोरमायखाबाय। बेनि गेजेराव नोंथांमोना लेन्ड सेन्डिं, बे लेन्ड सेन्डिंखौबो येस खालामथारनानै लानांगोन, माने नोंथांमोननि हानि जि डकुमेन्ट्स, बे डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना होथारनो नांगोन। बेनि उनाव आधार सेन्डिं, नोंथांमोना आधार कार्डखौ माने बेंक एकाउन्टजों DBDजों लिंक खालामथारनांगोन दै। बेनि उनावसो नोंथांमोना जि पिएम किसाननि जि फैसा, बे गासिबो जुदि मोनब्रै मोनबा अपसनबो जुदि नोंथांनिया कमप्लिट जाबोयो, अब्लासो नोंथाङा पिएम किसाननि फैसाखौ जाय बिथांमोना मोनबाय थाखायोमोन, बिथांमोनाबो बेखिनि खामानिखौ मावथारना लानांगोन दै। बे नैबे निउ फार्मार आइडि, माने नोंथांनि जि फार्मार आइडि, बे फार्मार आइडिखौ नोंथाङा खुलिनानै लाथारनांगोन। आरो जाय बिथांमोना सिगाङाव मोनबाखैमोन, बिथांमोना फार्मार आइडि खुलिनानै लायोब्लानो नोंथांनि फैसाया नैबे 22 इनस्टलमेन्टआव खेबसेयैनो मोनबेसे लाइना थाबथाबोदोंमोन इनस्टलमेन्टआ, बियो खेबसेयैनो नोंथांनियाव हाबगोन आरो लोगोफोर। आं बेखिनिखौ नोंथांमोननो फोरमायहरखाबाय, बेनिखायनो नोंथांमोना गोबाव खालामनाङा, फार्मार आइडिखौ थाबैनो खुलिनानै ला। जोंहा नै बिथांमोना बेवहाय डेटखौ फोसावखाबाय, माब्ला सोनाय जागोन बे पिएम किसाननि फैसाखौ, बेखौ बिथांमोना बेवहाय क्लियारलि डेटखौ मेनसन खालामथारनानै होआखैब्लाबो बिथांमोना बेवहाय मा खालामनानै होबायनो, बिनि जि मान्थखौ बेवहाय फोसावनानै होबाय आरो लोगोफोर। बेखौ नायनानै लाबानो जाबाय, फेब्रुवारि आरो मार्च बे मोननैनि गेजेरावनो नोंथांमोना 22 इनस्टलमेन्टखौ मोननो हागोन लोगोफोर। दा बेनि गेजेरावनो आं नोंथांमोननो मोनसे फोरमायनि, आरो जाय बिथांमोना दिनैसिमबो बे खामानिखौ मावाखै, मावनानै लाब्लानो जाबाय। सिगाङाव नोंथांमोननो मोनसे भिडिअ आपल'ड होदोंमोन लोगोफोर, बेवहाय आंनि फार्स्ट चेनेलाव। बेवहाय आपल'ड होनायाव नोंथांमोना दैलि सानसेयावनो बोरै 500 आरो 1,000 खामायनो हायो, बेनि मोनसे भिडिअ होदोंमोन। बे भिडिअआ आंनिया डिलिट जालांदों, गाइडलाइन स्ट्रिक नांनानै। आं बेखौ नोंथांमोननो फोरमायखाबाय। दा नोंथांमोनाबो जुदि गोसो गुदुंब्ला, बे दैलिक नोंथांमोना 500 आरो 1,000 आर्निं खालामनो जुदि दिनावनो गोसो दंब्ला, नोंथांमोना आंनि नैबे डिसक्रिपसनाव थानाय वाट्सएप ग्रुपआव मेसेज खालामहर। आं बेवहाय नोंथांमोननो भिडिअखौ आपल'ड होनानै दोनगोन। दा नोंथांमोना बेवहाय बोरैहाय दिनावनो 500, 1,000 आर्निं खालामनो हायो गोरलैयैनो, आं बेखौ नोंथांमोननो फोरमायगोन आरो भिडिअखौ बानायनानै दोनखादों अलरेडि। नोंथांमोना बेवहाय थांनानै बेबायदियैनो खामानिखौ मावनानै लाबानो दिनाव नोंथांमोना मेक्सिमाम 1,500 नोंथांमोना खामायनो हागोन आरो बे एप्सआ थ्रु एप्स। आं माने बे एप्सनिफ्राय आं खमैब्लाबो खननै फैसा
उइद्र' खालामबाय लोगोफोर बेवहाय 5,000 बा 6,000 आं फैसा बेनिफ्राय उइद्र' खालामबाय आरो लोगोफोर। नोंथांमोन उइद्र' प्रुफ नांगौबा नोंथांमोननो आं उइद्र' प्रुफखौबो दिन्थिगोन आंनि वाट्सएप ग्रुपआव थांबानो जाबाय डिसक्रिपसन बक्सनियाव। आं बेखौ भिडिअखौ आपल'ड होनो हायाखै लोगोफोर, गाज्रि दामोन माने बेवहाय कमिउनिटि गाइडलाइन स्ट्रिक्ट नांनायनि थाखाय आङो बे भिडिअखौ होनो हायाखै आरो लोगोफोर। बेखायनो नोंथांमोना आंनि वाट्सएप ग्रुपआव डिसक्रिपसनाव थांनानै वाट्सएप ग्रुपआव बेनि जि भिडिअखौ नोंथांमोना लाहैनो हागोन आरो आंनि जि रेफारेल क'डखौ होनानै नोंथांमोना दिनावनो ब'नास लानो हागोन। गिबियावनो नोंथांमोना 85 आरो बेनिफ्राय नोंथांमोनाबो गुबुननो शेयार खालामोबा 50 रुपिस नोंथांमोना मोनगोन। बेबायदिनो दिनावनो गोबां मानसिनो जुदि नोंथांमोना रेफार खालामहरोब्ला गोबां फैसा मोनगोन आरो लोगोफोर। दिनावनो 1000, 500 बेबायदि आरजिबाय थालांनो हागोन आरो लोगोफोर। माने मोजां एप्स बियो, माने गोरलैयैनो फैसा आरजिनो हायो आरो लोगोफोर। आं बेखिनिखौ नोंथांमोननो बेवहाय फोरमायहरबाय आरो लोगोफोर। गोजोन्थों, दिनै भिडिअआ बेखिनियानोसै लोगोफोर। नेक्स्ट भिडिअआव बेबायदिनो लोगो मोनगोन आरो बे PM किसाननि अनलाइन एप्लाइखौ बोरै खालामनाय जायो गोबाङानो सोंहरबाय दं। गोदान जाय बिथांमोना खालामथाराखै बेखौबो आं नोंथांमोननो नेक्स्ट भिडिअआव लाबोगोन लोगोफोर। नोंथांमोना साननैसो नेथ' बोरै खालामनाय जायो आं बेखौ नोंथांमोननो दिन्थिगोन आरो लोगोफोर। गोजोन्थों, थेंक इउ, बाय बाय।